बिसायख'थिया खाथि लेभेलाव दंसोयो आरो बिनि सिगां दिनै जिहेतु बिसायख'थि आयोगा आसाम बिधान सभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायजों लोगोसे पदक खन्दाखौबो दिनैहाय जागायजेनबाय मा बुंदों? आङो गिबियावनो इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौहाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय बिथांमोना जेब्लानाखि 17 तारिख मार्च 2026 मायथाइयाव गुवाहाटीयावहाय रेडिसन ब्लु हटेलाव जोंखौ इउपिपिएलखौ लोगो हमदोंमोन इलेक्सन कमिसन अफ इन्डिया। जों मोनसे गोसोखांलाय गथायदोंमोन बे बिसायख'थिखौ आसाम बिधान सभानि बिसायख'थिखौहाय बैसागुनि सिगां खुंनांगौ होननानै। दा बिथांमोना जोंनि दाबिखौ मानिनानै 9 एप्रिल 2026 मायथाइयाव जे बिसायख'थिखौ खुंनो लाबाय बेखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ जों धन्यबाद होदों। जोङो बैसागुखौ जोंनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो जोंनि आंगोनि रंजालि बैसागुखौ जाहाथे जों बयबो खुनु बिपिएफ इउपिपिएल बिजेपि कंग्रेस लायाजासेनो गोसो होसारनानै रंजानो हायो आरो इलेक्सननि मोनसे दुंदुं हाव बारहाया जाहाथे थाया जोंनि बैसागुआवहाय जोङो मिथिंगा रानिखौ बा सिख्रि सिख्लाखौ बरायनो हायो नङा होमबा, बा जोंनि बारदै सिख्लाखौ बरायनो हायो आरो बैसागुखौ जों मोजाङै रंजानो हायो। जोङो बिदा फंबाय बिमा बिफा बयबो बिब' बिनानाव जों जाहाथे रुजु रुमु रंजा बाजायै रंजानानै जों बैसागुखौ बरायनो हायो। बेनि थाखाय आं इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ धन्यबाद होबाय। दा मोनसेबाव बाथ्रा जे इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ आं खावलायगोन जे फैगौ बिसायख'थिखौ जाहाथे बिथांमोना मोजां खुङो। जोङो इउपिपिएलनि सरकार समाव 5 बोसोर गोबां इलेक्सन जालांदों। जों गोबां इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ हेफाजाब होनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु 40-50 बोसोर दावराव दावसि दाङाबाजि आरो बुथारलायनाय जेरैबो भायलेन्सनि मोनसे सिटुवेसन दंमोन, बेफोर गासैखौबो जों बन्द' खालामजोबनानै सान्तिपुर्ण भाबै जों बिसायख'थिफोरखौहाय खुंनायाव हेफाजाब होबोनो हादों। दा इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ खावलायनो लुबैगोन बड'लेण्ड ओनसोला मोनसे सेन्सिटिभ ओनसोल, जाहाथे बेखौ स्पेसियेलि फकास होनानै बिथांमोना जाहाथे इलेक्सनखौ खुङो बेखौनो खावलायहरनाय थाबाय। इउपिपिएल दोलो हिसाबै बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ माब्ला फोसावगोन? जोंनाथ' बिजाथिनि जे फारिलाइ बेयो जोंना एकदम रेडि जानानै दंखायो। दिनैहाय जोंहा मोनसे मिटिं दं, दा मोनाबिलियावहाय कोर कमिटिनि मोनसे मिटिं दं। बे मिटिङाव जों फाइनाल खालामनानै दिनै मोनायाव नङाबा गाबोननि गेजेराव जों बिजाथिखौ फोसावगोन आरो बिटिआरनि जोंहा 15टा समस्तियावबो जोंहा बिजाथि थागोन आरो जोङो बिजाथि होनानै फैगौ बिसायख'थिखौ जोङो जोबोद गोसो होनानै जोङो खस्थ' खालामनानै रायजोनि आशिर्बाद लानो थाखाय रायजोनि गोसोखौ जै खालामनानै देरहालांनो थाखाय जों सेस्था खालामगोन। जों रायजोखौ दासिम बुंगासिनो दङ जे जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनसे बेलेन्स अफ पावार लाबोनाय, काउन्सिलखौ बिपिएफनो होबाय, दा जोङो एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टखौ इउपिपिएलनो होनांगौ। मोनसे पार्टिनि एबसुलुट पावार होयोब्ला होमबा रायजोनि मोखाङावहाय जेबो अपसन गैयै बायदि जायो। दिनै बिपिएफआ खामानि मावाबा रावनिबो खाथियाव थांनो थाखाय नोंहा जायगा गैया जायो। खिन्थु एसेम्ब्लिखौ जुदि इउपिपिएलनो होयोब्ला होमबा मा जागोन, इउपिपिएलआ खामानि मावाबा बिपिएफनाव थांगोन, बिपिएफआ खामानि मावाबा इउपिपिएलनाव फैगोन। ओंखायनो जिहेतु दिनै काउन्सिलाव बिटिआर काउन्सिलावहाय बिपिएफआ सरकार सालायगासिनो दङ, दिनै आसाम सरकार दानायावहाय इउपिपिएलखौ बिबान होनांगौ, होमबा मोनसे बेलेन्स अफ पावार फैयो। आरो बेलेन्स अफ पावार फैयाबा मोनसे गिनांगौबो दङ जे बिपिएफआ गोदोनि बायदि दावराव दावसि सिगि सग' आरो जुवा मेला बोरमा सिखाव मोसौ सिखाव अमा सिखाव बेफोर बांनो हमदों। दाखालिसो जोङो रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय, सानै खुनु दाय गैयै सुबुङा जिउ गोमानांबाय। इन्टारनेटआ बेसेबांबा गोबावनि थाखाय बन्द' जाबाय, नोंथांमोननि खौरां बिजोङानो इन्टारनेट गैयैनि थाखाय फोसावनो हायि जानानै थाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव। गथिखे बेफोर मोनसे हान्जानि एबसुलुट पावार होनायनि थाखाय जादों होननानै आं सानो। बेखायनो एइबार एसेम्ब्लियाव रायजो राजाफ्रा गावनो गाव साननानै जे जोंनि थाखाय इउपिपिएलखौ एसेम्ब्लियाव फाथायहरोबा गाबोन जुदि बिपिएफआ खामानि मावाबा जों इउपिपिएलआव थांनो हागोन, बे मोनसे अपसन बायदि दोननो हागोन होननानै आं सानो। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव नैबेयाव स्पेसियेलि पिटिसिनि मोन 15 जिथु बियाब दङ, बे बियाबाव माबायदि मोगा मोगि जागोन? जिहेतु बेयाव खुंथाइ दोलो दङ, बिपिएफ दोलो। मोगा मोगियाथ' मोनसे मोजां बाथ्राया मा, जोंनि बड'लेण्डनि मोननै हान्जानि गेजेरावनो मोगा मोगि जायो, इउपिपिएल आरो बिपिएफ। बेबायदि राष्ट्रीय दलनि जोंनि जायगायावहाय बारा खामानि गैया। बे कंग्रेसआनो दाजाथों मानो, सिपिआइ सिपिएमआनो दाजाथों मानो,
भारतीय जनता पार्टियानो दाजाथों मानो बाव नेसनेल पार्टिफ्रा दिनैसिमबो बांद्राय रोदा सुनो हायाखै। बेयो जोबोद मोजां मोनसे जोंनि थाखाय माने बुंनो थाङोबा बाख्नायथाव मोनसे थासारि। रायजो राजाफ्रा दिनैसिम नेसनेल पार्टिखौ बेयाव बोजबनानै लायाखै। जेब्ला इउपिपिएलनि सरकार थांबाय बिपिएफ फैफिनदों आरो बिपिएफनि सरकार थांबा इउपिपिएलआ फैफिननांगौ। गतिके बे मोननैनि गेजेरावनो सोलाय सोल' जाबाय थायोबा मोजां। आरो रायजोखौ जिहेतु इउपिपिएल आरो बिपिएफआनो बांसिनै सेवा खालामो आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरि बिसोरो ज' जानानै गोदो बिटिसिआनो जा बिटिआर सुक्तियानो जा मोननैबो सुक्तिखौ बे पार्टियाव थानाय मानसिफ्रानो खालामदों। इउजि ब्रह्म सार, जोंहा रबिराम नार्जारि सार, हाग्रामा महिलारि सार, प्रमद बर' सार, गोरों नार्जारि सार, नङा होमबा? सोरबा खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्म बिथांमोनानो बिटिसिखौबो आरो बिटिआर सुक्तिखौबो खालामफैदों। गतिके दिनै बिसोर थांनानै थासान्दियाव माबोरैहाय बियो गुबुन हान्जानि आखायाव थांनांगौ। गतिके एखमबा इउपिपिएल एखमबा बिपिएफ मोननै पार्टिनि गेजेराव रटेसन जाबाय थानाया मोजां आरो। मोनसे सरसा जागासिनो दङ दतमा बिएफआव नोंथांखौनो इउपिपिएल हान्जानिफ्राय गसंगोन होननानै बेसेबां आंनि नामाबो सरसा जादोंमोन। आं बुङो जे आं सासे इउपिपिएल हान्जानि सासे निष्ठाबान सासे कर्मि आङो सासे गोसो गुदुं मावथि जोंनि इउपिपिएलनि। आरो गोदोनिफ्रायनो आं बुंबोदों इउपिपिएलनि जानानै आं गोदो इउपिपिएल नङा बिपिपिएफमोन गोदो बा गुबुन गुबुन हान्जा आरो गोदो एबसुजों सापर्ट होजानाय बिजाथिफोरनि थाखाय आं पस्टार स्टाफ होनाय मानसि। आं साइकेल लानानै गामि गामि सालायनानै केम्पेइन खालामनाय मानसि, साहा लुनानै होग्रा, टेबोल फुगारनानै होग्रा सासे कर्मि आं। आरो दिनै फैयै फैयै फैनानै आङो हान्जानि गाहाय नेहाथारि। थेवबो आं सासे कर्मि हान्जानि। कर्मि हिसाबै आंनि खोथाया जाबाय हान्जानि जानानै हान्जानि जे माव बिथांखि थायो, हान्जानि जे निति आदर्श, हान्जानि जे मिशन एन्ड भिजन, हान्जानि जे हाबाफारिफोर बेखौ रायजोनि गेजेराव फोसावहैनायानो आंनि खामानि। हान्जाया जुदि बुङोबा आंखौहाय दिसपुराव गेलेनांगौ होनबा आं दिसपुरावनो गेलेगोन। आरो आंखौ हान्जाया बुङोबा दतमायाव गेले होनबा आं दतमायावबाबो गेलेगोन। आरो गाबोन जुदि बुङोबा नोङो बिसायख'थिखौ गेलेनाङा होनबा आं गेलेया। आं दिनैसिम हान्जायाव सासे मावथि जानानै बा आङो सासे गाहाय नेहाथारि जानानै दिनैसिम आं खुनु दिन बिसायख'थियाव टिकेट बिफेराखै। हान्जायासो डिसिसन लायो, लिडारशिपआ डिसिसन लायो आं इलेक्सन गेलेनांगौना गेलेनाङा। आरो जेखि डिसिसन लिडारशिपआ लाया मानो आं बेखौनो बजबनानै सासे गोसो गुदुं मावथि हिसाबै आं खामानिखौ मावलांगोन होननानैल' बुंनो हायो। दा दिसपुर ना दतमा आं बेखौ बुंनो हाया। एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'खौ लानानै माबायदि मिजिं थिनो हायो? मैया जों उदालगुरियाव थांदों। थांनानै जेरैबायदि जों थासारि नुहैबाय उदालगुरि टाउनाव, आंथ' बेबायदि सानाखैमोन। आदा दिपेन बर' गोबाव सम फ्राय 25-30 बोसोर बर' माहारिनि थाखाय खामानि मावनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावबोनाय सासे लेखा गोरों लाइमोन। इंलिसाव MA बिथाङा सासे साबजेक्ट टिचारमोनबो आरो सासे आबादारिनि फिसाज्ला, जेरैबो थिंजायनिफ्राय आखा फाखा सासे मानसि। बेसेबां गोबाव समाजखौ सेवा खालामनानै दिनै राजखान्थियाव फैदों। मैया एकदम बारहुंखा बारनाय बायदि टाउनाव, उदालगुरि टाउनाव एकदम मानसिफ्रा गावसोरनो फैदों। रोजा रोजा मानसि, रेलियावबो एकदम बुंनो थाङोबा हासिब गनसि थुनो जायगा गैलायलायै मानसि जादों मैया रेलियाव। पार्टि अफिसनिफ्राय जे मिटिं जानाय भेनु बेसिम एकदम लोब लोब रोजा रोजा मानसि। आरो जे पार्टि जानाय भेनु बेयावबो रोजा रोजा मानसि। बिथाङा जइन जादों फ्राय 1टासोआव, फ्राय 9:30 10टासोनिफ्रायनो मानसिफ्रा बेंफार दामनानै मोसागासिनो दं फोथाराव, रोजा रोजा मानसिया। बे थासारिखौ नायनानै नुदों आं आदा दिपेन बर'आ जे इउपिपिएलआव हाबबाय, दिनै इउपिपिएलआ जोबोद मजबुत जाबाय। आरो आं सानो बिथाङा माने जुदि गाव सानोब्ला बबेबा मोनसे बिजाबनिफ्राय बिसायख'थि गेलेनानै रायजोखौ सेवा खालामलांनोसै होननानै जुदि आदा दिपेन बर'आ सानोब्ला बे बिजाबनिफ्रायनो बेखौ इउपिपिएलनिफ्राय टिकेट होगोन होननानै आं सानो। आरो जेखि बिजाबनिफ्राय बिथाङा गेलेया मानो, बिथाङा जिहेतु मोनसे जायगानियावल' खामानि मावाखै, सारा आसाम, सारा बिटिआर, सारा इन्डिया बर'फोरनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। बर'ल' नङा, बिभिन्न जाथि जन'गस्थिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। जेखि बिजाबाव गेलेया मानो दिपेन बर'आ देरहालांनाया एकदम खाथां।